बेखौ एसे लेखा फरायजोबनाय हिसाबै बयबो मिथिगौ जे मिथिंगायारि जायनाखि नुथायफोर बेफोरखौ गिनायनि गेजेरजों धोरोमा जोनोम जादों। बेफोरखौ गिनाय लोगो लोगो मानसिफोरनि गोसोआव बै समाव मोनसे जिनिसा जेब्लाबो हाबग्रोबाय थायोमोन जे बाहाय माबा मोनसे नुनो मोनै गोहोखौ नों माबादियै इंराजियाव डिफाइन खालामो होनगोन, बेखौ माबोरै बुंफोरथियो बेनि सायावबो बियो लामा नायदोंमोन। दा खिन्थु गुदि मानसिफ्राथ' मोनसे खोथाखौनो सानगोन जे जोंनिख्रुइ एसे गोहो गोरासिन मानसि, बे थाङै थुङै बे रोखोम मानसिफोरनि एसे गोहो गोरासिन जिनिस बे भुतफोर माबाफोर जायखौ इंराजियाव स्पिरिट होननानै बुङो बेफोरबायदि लाइनाव थाङो। दा जायफ्रा बेफोरबायदि मानसिनि जौसिन गोहोखौ गनायनानै गावसिनि धोरोमफोरखौ महर होबोदों बिसोरखौ मोनसे बुंनाय जायो जे एनिमिस्टिक केरेक्टार। बर'फोरखौबो एनिमिस्ट होननानै सोरबा सोरबा बुंदों स्कलारफ्रा। ना आं मोननैसो नुनायाव इंराजफोर जायनिखि अफिसियेलफोर, स्कलारफोर बुंजाया, अफिसियेल गावसिनि रिपर्टफ्राव बिसोरबो बर'फोरनि बे बाथौ धोरोमखौ, बाथौ होननानै बुंखोआखैब्लाबो बर'फोरनि धोरोमखौ बे बिदिनो एनिमिस्टिक केरेक्टार बा भुत प्रेताफोरखौ सिबिग्रा बेफोर होननानै मख'दों। नाथाय जोंनि थाखाय खोब रंजाथाव बाथ्रा, बे एखे समावनो माखासे इंराज स्कलारफोर ओंखारदोंमोन जायफोरा एसे खाथिसिननिफ्राय जोंनि धोरोमखौ नायबिजिरनानै माखासे गावसिनि भिउफोरखौ होदों। दा बे बेलायाव जोङो B.H. हडसन होननाय सासे मानसिनि नामखौ लानांगोन। बेनो जाहैबाय बर'नि बेलायाव खोब खाथिनिफ्राय, एखे खाथिथारनिफ्राय नायनानै नायै नायबिजिरजेननाय गिबि स्कलार। बिथाङा इंराजमोन, बे दस्रा बाथ्रा, नाथाय खिन्थु ओरैनोब्लाबो बिथाङानो गिबि स्कलार। दा बेवहाय बिथाङा नाथाय जेब्ला बर'फोरनि सायाव नायबिजिरदोंमोन, बर'फोरनि रावनि सायाव, बर'फोरनि धोरोमनि सायाव, बे समाव जोंनि नैबे एरियायाव बिथाङा फैनानै नायबिजिरनाय जायाखै। बेंगलनि दरसे बर' गामिनि सायाव बिथा खालामनानै बिथाङा गावनि नायबिजिरनायखौ दैदेनदोंमोन। थेवब्लाबो दा बिथांनि जायनिखि रिपर्टफोर, बिथांनि जायनिखि लिरनायफोर, बेखौ नायोब्ला जों नुगोन बै समावनो होनब्ला जोंनाव जाय जिनिसफोर दङ, राव, बाथ्रा, धोरोम, फोथायनाय, आखु, बे जिनिसफ्रा बेंगलि बर'फोरनिजों एखे। माने बै समाव गावजों गाव गोजान गोजान दंलायोब्लाबो, बधय गावस्रालायनाय मालायनिफ्रा जादोंब्लाबो, खिन्थु दस्राफोरनि जायनाखि गोहोम, जेखौ जों होनना बुङो इनफ्लुयेन्स, बे इनफ्लुयेन्स होननाय जिनिसा बर'फोरनो बारा गोग्लैयाखैमोन। आरो बारा गोग्लैयैनि मोनसे खारना जाहैबाय बर'फोरा मोनसे आखु दङ गोदोनिफ्राय जे मालायजों नांजाबनानै थानो हाया। सोरबा जुदि गावनि खाथियाव थांदेरोब्लाथाय बियो गावनि जायगाखौनो ज्राब गारनानै खालामबाय। बे बर'फोरनि बिराद मोनसे मोजांथ' होनजाला, खिन्थु गावनि हारिमुखौ बासायनायनि मोनसेल' लामा होननानै मोनदोंमोन बै समाव बिथांमोना। ना हान्थारनि लेखाखौ जों जेब्ला नायगोन जों नुनो मोनगोन बर'फोरनि खोथाखौ, सिडली एरियानि बर'फोरनि खोथाखौ एखेबारे नंगौयैनो गद गोनाङैनो बुंदों जे ओरैबायदि मोनसे आखु दंमोन जे हाग्रा सिफायनानै जुदि सोरबा खाथियाव थांब्लाथाय बेखौ गारनानै आरो गोथौसिनाव थाङो। बिनिफ्राय गुबैयै जायनाखि बिजनेस कमिउनिटिनि मानसिफ्रा बे जायगाखौ दखल खालामनानै लायो। बे होननाय बाथ्रा। बर'फ्रा सादा सिदामोन गोदोनिफ्राय। बे बाथ्राया, सादा सिदा होननाय बाथ्राया फ्राय इंराज अफिसियेलफोरनि रिपर्टफ्राव नुजाखांबोदों आरोखि। दा बे जाहैबाय जों इंराजफोरनि खोथा बुंगासिनो दं। नाथाय इंराज फैनायनि आवगायावनो बर'फोरा जायफोरनाखि फरायसाफोर, बिसोरो मोनसे बाथ्राखौ थारैनो मिथिगौ, मोनसे
आरो जायफोरनाखि लेंगुवेज आरो लिटारेचारनि स्टुडेन्ट जुदि बाव दंब्ला बिसोरो मोनसे टार्मखौ मिथिगौ जानो हागौ जे इंराजियाव होननाय दङ जे एकालसारेशन। बे एकालसारेशन होननाय जिनिसा सुबुं समाजफ्रा जेब्लानाखि गावजों गाव लोगो मोनलायदों बे समनिफ्रायनो जानानै फैदों। माने गावजों गाव हारिमुफ्रा गावजों गाव नोंहा मा दं आंहा मा दं बेखौ सोलायलायनाय, नोंहा मा दं आंहा मा दं सोलायलायनायाव मोनसे खोथाया जाहैबाय समान समानै सोलायलायगोन ना सोरनिखौबा सोरबाया बांसिन लानांगोन सोरबाया खम होनांगोन। बे मोनसे बिराद गिदिर कुइसन आरोखि। हारिमुनि सोलाय सोल'आव समान समानै जोङो होलायलायगोन लालायलायगोन ना सोरनिखौबा बांसिनै लानांगोन सोरनिखौबा खमसिनै लानांगोन। दा बे बेलायाव जेब्लाबो मोनसे रोखा, जायफोरनाखि हारिमुवा एसे गोरासिन, बे गोरासिन हारिमुवा हारिमुनिखौसो जायनिखि एसे गुरैसिन हारिमु बिसोरो बांसिनै आजावनानै लायो। दा जोंनि बर'फोरनि बेलायाव नुनो मोनगोन जेब्लानाखि जोङो गिबि गिबियावनो एरियान सोदोमस्रिनि एरियान माबानि हारिनि मानसिफोरजों जेब्लानाखि ज' सफैग्रोदोंमोन, ज' जादोंमोन, लोगो लोगोनो बे हारिमु सोलाय सोल'आ जानानै फैजेनदों। दा खिन्थु नाथाय बै समाव जिहेतु गोहो बोलोनि जुग, बर'फोरखौ फ्राय समावनो बोलोजों नारसिननानै सोलायहोनाय जादोंमोन। हारिमुआ आसलते गावजों गाव सोलायलायनांगौ, खिन्थु गोदोनि समाव बर'फोरखौ बोलो गोरासिन हारिफोरा बोलोजों नारसिननानैसो गाव गावनि हारिमुखौ आजावहोदों। दा हिन्दुफोरनि बेलायावथ' जों एसे नुबावनो मोनो, नाथाय जायफ्रानाखि इस्लाम धोरोम लानानै बास्लायलांबाय बे बर'फोरखौ जों नागिरनानै मोननांगौआनो खोब गोब्राब बाथ्रा। नाथाय जों मिथिगौ बर'फ्रा इस्लामाव बास्लायलांदों। दा गिबियाव जोङो हिन्दुजों लोगो मोनलायदों, हिन्दुजों जोङो हारिमु सोलायलायदों बा हिन्दुफोरनि लानानै गाव गावनि राव हारिमुखौ गासिबो गारजोबनानै हिन्दुआव जाहैदों। नैथियाव जों इस्लामाव बास्लायलांदों, आरो थामथियाव फैफिननानै जोङो ख्रिस्टियानफोरखौ लोगो मोननायनि आवगायावनो आरो हिन्दुफोरजोंनो आरो खनसे लोगो मोनलायफिनबावदों। जेब्लानाखि गोदान बैष्णब धोरोमखौ आसामाव श्रीमन्त शंकरदेवा फोसावबाय, बे समाव जोंनि बर'फ्रा माबादियै गावनि धोरोमखौ सोलायदोंमोन, गावनि रावखौ एंगारदोंमोन आरो गुबुननिखौ बोजबदोंमोन, बेखौ जों दा बयबो मिथिसिगौ। दा मोनसे जिनिसखौ जों नोजोर होनांगौ जेब्लाबो बे बेलायाव, हारिमु सोलाय सोल'नि बेलायाव आरो जे गावनि सिनायथिखौ माबादि लाखिनो नागिरदों हारिमु सोलाय सोल'नि बेलाजों जों नुनो मोनगोन गोबां समावनो बर'फ्रा गावनिखौ गासिबो थारलाय गारजोबदों। जेब्लानाखि जोङो सुनिति केमार चेटार्जीनि लेखाखौ नायगोन, बिजाबखौ नायगोन, होमब्ला नुगोन जोङो बे एन्टायार बे नोङो बिहारनिफ्राय जागायनानै एखेबारे जों सानजा जोबनाय आसामनि सानजा जोबनायसिमहालागै बे जोंनि हिमालयनि जायनाखि आफां ओनसोल, बे आफां ओनसोलावनो बर'फ्रा गोसारनानै दंमोन। बेखौ लिरग्राया बर' मानसि नङा, बे जाहैबाय गुबुन स्कलार। दा गथिखे बेवहायथ' जोंनिफ्राय माबा मोननांगौ होननाय खोथा गैया बेहा जोंखौ बारा बुंनानै होनायनि। ओंखायनो बेफोर सैथो बाथ्रा, नंगौ बाथ्रा। दा बेनिखायनो जों मिथिनो मोनो जे जोङो लासै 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 सोलायनायनि गेजेरजों गावनि राव, गावनि धोरोम बेफोरखौ सोलायनायनि गेजेरजों, मालायनिखौ आजावनायनि गेजेरजों मा जानानै फैदों, जोंनि सुबुं सानखोफ्रा लासै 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 गोमाबोदों। गोमाबोनायजों लोगोसे मा जाहैबाय दिनै आरो गुबुन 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 दावलायफोर गावस्रादों। दा गोजाम स्कलारफ्रा बुंनो नागिरदों जे कच होननाय हारि, जायफोरखौ जों दिनै राजबंशिबो होननानै मिथियो, बिसोरजों बर'जों आलादा होननाय जेबो नङामोन, सानसे समाव बिसोरो मोनसेयानोमोन होननाय। दा आं दहाय जायनाखि हटसननि खोथा बुंदों, बे हटसननि खोथा, बिथाङाथ' एखेबारे गावनि लेखायाव बर', धिमाल आरो कच होननाय मोनथाम रावखौ सोदोबफोरखौ नोङो एखेबारे फारि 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 रुजुनानै नैबो मा बुंदों, नैबेनि गारां बोनाया माबायदि, बेफोरखौ सिन्थाय दिन्थिदों आरोखि। दा जों बिब्दिनो आवगायबोदों।
आवगायबोयै दा जोबनायाव धोरोम सोलायनायनि बेलायाव जों सफैदों जोंनि गेजेराव जेरावनाखि गुबुन मोनसे हिन्दु धोरोमा सफैयो जोंनि गुबुन मोनसे महरजों जायखौ जोङो ब्रह्म होननानै मिथिगौ नाथाय ब्रह्मजों आवगायाव सोलायनायफोरजोंनि गेजेराव मोनसे फारागखौ जों जेब्लाबो नुनो मोनो जायफोरा ब्रह्मआव गुस्लायलांदों बिसोरो जोंनि बाथौ धोरोमनि जोंनि बर' हारिमुनि जा दं गासिबो लाजोबदों खालि बाथौ सिबिनायखौल' नागारदों बर' कालसारनि जा दं बिसोर आजावजोबदों सोलिनाय मानाय नियम खान्थि आसार खान्थि एखेबारे नोंनि बाद सिस्टेम बै आगरबाद फंस्लदबाद माबाबाद होननायफोर गासिबो दंजोबो ब्रह्मफोरनाव खालि बिथांमोना नाथाय बाथौ सिबिनायखौल' नागारदों बिनि बादै दस्रा जोङो गिदिर सोलायनाय जेबो मोननो थाङा नाथाय बेराफारसेथिं नायदो जेब्लानाखि सर'निया जाहैबाय सर'निया जानाय लोगो लोगो बेसेबां बे जोंनि बर'फोर नाथाय बिसोरो दिनै बर'बो नङा हारसाबो नङा बर'बो जानानै थानो हायाखिसै हारसाबो जाहैनो हायाखिसै जाय बिथांमोना जाय आइडेन्टिटि गोदान आइडेन्टिटि नागिरदों बे आइडेन्टिटिखौबो बिथांमोना मोननो हायाखिसै दा बिराद लांफां ओरै जाया दा बेफोर जाहैबाय जोंनि बाथौनिफ्राय गुगालांनायनि जाउनाव जोंनि बर'फोरनि गेजेराव मा जादों बेफोरनि मोनसे सुंद' जारिमिन दा जेखियानो जाया मानो गोजाम धोरोमनि बेलायाव जेब्लाबो बे एनिमिस्टिक केरेक्टार जेखौ जों होनना बुङो बे स्पिरिटफोरखौ एसे भुत प्रेताफोरखौ एसे सिबिनाय बे जेब्लाबो एसेब्लाबो नांज्लायनानै थाखागोन आरोखि जोंनिल' बाथ्रा नङा बे गोजाम जायफोरनिखि धोरोम दङ बेयाव जों बे आखुथायखौ जेब्लाबो नुगोन दा खोब मोजां बाथ्रा गोबाङानो एनिमिस्ट होनोब्लाबो बर'फोरखौ नाथाय जेनाखि बिए सतसन बिथाङा बेखौ बर'फोरनि धोरोमखौ नेचारेलिज्म होननानैसो बुंदोंमोन माने मिथिंगाखौ सिबिग्रा मोनसे धोरोम होननानै आरोखि दा बे जोंनि थाखाय खोब मोजां बाथ्रा दा जेब्लानाखि जों गावनि होननो मोनो गावनि होननानै खोन्थानो मोनोब्ला गावनि होननानै गोसोआव मोनसे फिलिं फैयोब्ला बिराद मोजां मोनो बे आर'नाइ लाबाय बे आर'नाइया जोंनि बर'फोरनि बेखौ मालायनो खोन्थानो मोननायावबो गोजोननाय दङ गाव बेखौ जे गावनो फिल खालामनाय बे जोंनि होननानै बावबो गोजोननाय दङ थिग बिदिनो बाथौआ जेब्लानाखि बर'फोरनि होननानै बुंनाय लोगो लोगो बावहाय मोनसे जुदा रोखोम गोजोननाय दङ बे गोजोननाया बाथौ सिबियारिनि थाखायल' नङा सिबियारिनावल' नङा बाथौ सिबियारि नङै मानसिफोरनावबो फैयो जेरै आंबो ओरैनोब्ला जोनोमनिफ्राय मोनबोनाय धोरोम बादियैब्ला बाथौ सिबियारि नङा नाथाय बाथौआ गावनि होननानै बुंनो मोनोब्ला गोसोआव खोब देरगाखांनाय मोनो जेरै जायफ्रानाखि बे सेंग्रा सिख्लाफोर बे जोंहा एसे बैसो जानायफोरनि थाखायथ' बे मिथिखानाय एक्सपिरियेन्स जेब्लानाखि जों बारियाव गावनि आखाइजों मैगं थाइगं खुबैगोन बेगर रज'जेननायनिफ्राय फोजेननायनिफ्रायनो बिराद बेजों मोनसे एटाचमेन्ट बेखौ आं फोनाय नैबे देरबाय नै बिलाइ गांनै हरबाय नै मोनजाबाय बे एटाचमेन्टआबो थिग जेरै जोंहा साफ्रोमबो बर'फोरजों बर'फोरनाव बे बाथौनि जायनाखि एटाचमेन्ट बेयो जों मिथियालाबानो दं जों मिथिनांगौ खोथा नङा जों मिथियालाबानो दं जेब्लानाखि जोङो बाहेरायाव थांगोन सोरजोंबा रायलायगोन शेयार खालामलायगोन नोंसिनाव मा दं जोंनाव मा दं आं ब्रह्म जानो हागौ सोरबाया माबा जानो हागौ थेवबो नाथाय जोंनाव मा दं होनोब्ला बे बाथौखौ बुंगोन जोंनाव बाथौ दं जोंनाव ओरैबायदि दं दा फैयै जों गोदान जायनाखि आथालफोर बाथौ सिबियारि बा बाथौ मोजां मोनग्रा आथालफोर बिसोरनि सायाव गिदिर बिबान मोनसे गोग्लैफिनदों खारन मानो होनना बुङोब्ला बाथौआ जिहेतु गोजाम धोरोम बेफ्राव अनेक जोङो समजों गोरोबनानै माखासे जिनिसखौ फोसाबलायनाय गोदान बिथिं होनाय बेनि दरखार जानानै फैयो दरखार जाखागोन बे जिनिसा दा बे बेलायाव नाथाय आवगायाव मा खालामदों मा खालामाखै जोंहा बेजों खोथा गैया दानि मानसिफोरा नाथाय दानि आथालफ्रा जायनाखि सोलिफुनाय आथालफोर बिसोर जेखौ मावगोन
that should be done in a conscious way. Consciously खालामनांगोन. आवगायफ्रावथ' अनेक जिनिसखौ सानस्लाबनो हायामोन, नाथाय दानियाव जों माबा मोनसे मावोब्ला बेखौ बेनि गेजेरजों मा जागोन, दा मा जागोन, उनाव मा जाहैनो हागौ, बेखौ जोङो खोब मोजाङै बिजिरनानै नायखा हखासो जिनिसफोरखौ माबा मोनसे मावोब्ला मावनांगोन आरो मावनायनिथ' दरखार दंखायो. बे मोनसे जोंनि थाखाय खोब गोनां बाथ्रा. दा ओरैनोब्ला जों नुनो मोनदों जे बाथौनि जायनोखि सानस्रि फिल'सफि, खुनु गोजाम धोरोमाव बेफोरबादि सानस्रिखौ नुनो थाङा. दानि गोदान धोरोमनि खोथाफ्रा आलादा, किन्तु गोजाम धोरोमफ्रा बाथौनि जायनोखि सानस्रि फिल'सफि माने सेट अफ 5 प्रिन्सिपल्स, बेबायदि एथ' माने सानखा हखायै जे बै समाव बर'फ्रा बेखौ बोरै खालामा, बेखौ जों दा गावजों गाव रायज्लायनानै एसे गोमोनांगौ जानानै फैयो. एखेबारे सानखा हखा खालामनाय बै समाव, किन्तु सोर सानखो बेखौनो, सोर सानखो बेफोरखौ नायनो थाङोब्ला बै जे मालाबा मालाबा जोंनि माइथ'लजिफ्राव एफा एनै ओंखारो जे सोरबा सासे बोराइ बाथौनि थान्दै जानानै फैनानै बेफोरखौ फोरोंलांनो हमनाय, बेफोरबो नंखाय नङा नामा, बेफोरबो सानफ्लांलायनाय मोनसे फैयो आरोखि. खारन गोदोनि समावनो धोरोमा माब्ला जोनोम जाया जों बेखौनो मिथिया. बै समावनो एफाग्राब सिस्टेमेटिकेलि साननो हानाय जिनिस जे गियान, बेखौ खिन्थु मानिनानै लानांगोन. आरो जों बेखौ जुदि मालायनि सिगाङाव जों दा मोजाङै बोदलानानै दिन्थिनो हायोब्ला बेखौ मालाया रिकगनिसन होनांगौ दरखार जागोन. आरो बेखौ मावनाया जोंनि दानि आथालनि गिदिर बिबान. दा जों नुगोन एसियावबो जोंनि बर'फोरनि गेजेराव दिनै आवगायाव बाथौनि थाखाय खामानि मावनो जेबो आफादफोर गैयामोन. जोंनि गेजेराव दा आफादफोर जोनोम जाबाय. नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, नोजोर होब्ला नुनो मोनदों दा बाथौनि गेजेराव ओरैबायदि दालाय दासा सोमजिनो नागिरनाय नुनो मोनदों, जाय दालाय दासाफोरखौ मालाबा नायोब्ला, मोजां बिजिरनानै नायोब्ला जे माबे लामाजों लांनांगौ जाखो बेखौ खोब गोथौयै साननांगौ जायो. जेरै दाख्लै जों बिसमुरियाव थांब्ला जोंनो जाय लिस्टखौ जों आखायाव मोनबाय, बे लिस्टखौ नायनानै नुबाय जे आसलथे माखासे जिनिसफोरखौ जोङो जोंनि बाथौनि दालाय होननानै खुनु बुंथावथावानो गैखाया. जे जोंनि गेजेराव दा मोनसे जिनिसा माबा नुजाखांबोगासिनो दङ, जे आरो बे नुजाखांबोनाया जोंनि इंराजियाव बेखौ होनो कालचारेल बिलिफ, मानसिनि देहानि लोमजानायखौ लानानै हारिमुवारि जायनाखि फोथायनाय दङ. जोंनियावथ' मोननै, जों ओरैनो गोरलै साननानै लायो. बर'फ्रा मोननै, जोंनो लोमजानायखौ मोननै रोखोम साननानै लायो. मोनसेया जाहैबाय नेचारेल, स्वाभाबिक भाबै जाखायो, मानसिया लोमजाखायो, बे लोमजानाय, माब्लाबाफोर थाम्फै अरजानाय, माबानाय, गगा मोननाय, मेलेरिया जानाय, बेफोर जाहैबाय जोंनि नेचारेल लोमजानाय, मिथिंगायारि आरोखि, स्वाभाबिक. बेनिफ्राय जों जेब्लानाखि बेखौ हमदांनो हाया मोनबाय, जों लोगो सानैनोसै बे सोरजोंबा खालामजानाय. बे सोरजोंबा होननायावनो जिनिसा नांथानानै थाबाय. सोरजोंबाया आं मिथिया माब्लानिफ्राय जोनोम जाखो, किन्तु बर'आ गोदो आं जेनोखि एसे नायनानै मोनदों, बे बारा भुट फेथा होननाय खोथायाव बारा एफाग्राब थाङामोन. एसेया थाखागोन मानसि हिसाबै, किन्तु बांद्राय बे भुट फेथा होननाय जिनिसावबो एफाग्राब नङामोन. किन्तु जों जेब्लानाखि हिन्दु धोरोमजों लोगो मोनबोबाय, बिसोरनि फोथायनायजों खाथि साफिबोबाय, बे जिनिसफ्रा जिहेतु मानसिनि गोसोआव सिगिनाय मोनसे लाबोनो हानाय जिनिस नालाय, थाब जोंनि गोसोआव जायगा लाबाय. दा जों जेब्लानाखि लोमजानायखौ हामा एसे हामा मोनबाय, लोगो सानबाय बे दस्राजों खालामजानाय दस्रा गोहोजों. बे दस्रा गोहोआ नुनो मोनै गोहोबो जानो हागौ, मालाबा नुनो मोननाय गोहो. बे नुनो मोननाय गोहोनि गेजेराव बे दायना दुनियाफ्रानो गोलैहैबाय, अजा बेजा होननायफ्रा, बेफोर फोथायनाय. दा बे नुनो मोनै जायनोखि गोहोनि फोथायनाय,
बेखौ लानानैनो बे फोथायनायखौ लानानैनो जोंनि गेजेराव जाय मोनसे दा माने नुथाया सोमजिखांगासिनो दङ बेनो ओरैबायदि खालामगासिनो दङ जे नैबेबो बाथौनि दालाय नैबेबो बाथौनि दालाय नैबेबो बाथौनि दालाय बिदि होननायसिमाव थांदों दा आसलथे बेफोरो नायोब्ला नुगोन बेफोरो बाथौखौ गुदि खालामनानै बाथौ सिबिनायनि थाखाय जोनोम जानाय बाथौ धोरोम नङा बेफोरो जाहैबाय मा जेब्लानाखि मानसिफ्रा नोङो बेमार आजार जाबाय बेमार आजार सोखानांगौ बेमार आजार सोखाजानांगौ नालाय बबे एसे रोंगौनो ओरैबायदि सोरखौबा सोखायैनो बे मुलि होनो रोंगौ बेनाव थांसै बेनाव थांबाय नालाय बे जिहेतु बाथौ सिबियारि बेनाव हाबनाय दङ जे नुनो मोनै गोहोआ खालामदों जेब्ला बेनो फुजा होनांगौ माबा होनांगौ ओरैबायदि खालामनांगौ गतिके सिबिनांगौ बे सिबिनायनि आदबखौ जुदि बे बाथौनिखौ आजावनानै लाबायोब्ला बेयो जोंनि गेजेराव मा साननाय सोमजिगोन बेखौ लानानैनो बेबो मोनसे बाथौनि दालाय आसलथे बेयो बाथौनि दालाय नङा बेयो जाहैबाय देहा फाहामनो थाखाय बाथौनि गेजेरजों देहा फाहामनो थाखाय सोमजिखांबोनाय मोनफा मोनफा बेखौ इंराजियाव मेजिको रिलिजियास प्रेक्टिसेस होननांगोन आरो बिदिसो सेन्टार बेफोर जिनिसा जोंनि बर'आव माबा हिन्दुआवथ' आवगोलनिफ्राय नुखायो नालाय मन्दिर जाखायो बेफोर जिनिसा मन्दिराव थांनानै बेबार नायजायो माबा माबि खालामो दा सिट जोंहाथ' बिदि मन्दिरफोर गैला नालाय न'आव खालामो न'आवनो बे बाथौनि धोरोमनि खान्थिजों खालामबाय दा बेफोरखौनो मानसिफ्रा साननानै लाबाय जे बेयो मोनफा मोनफा बाथौनि दालाय दा दाखालि माबायावथ' बिसमुरियाव जोंनो होनाय बादिबा मोन 53 दालाय नाथाय आं आरो एसे नायदेरबावनानै सानैसोखौ एसे थिसनदेरबावनानै नायबाय बेफोरखौबो जुदि धोरोम होननानै लानांगौब्ला 70सो जाहैबाय दा बेफोरनि बागै जों दा खामानि मावनांसिगोन जोंनि गोदान जेनेरेसना दा जों बेखौ नायनांगोन दा जोंनि गुबै बाथ्राया जाहैबाय जोंनि सुबुं समाजाव दानि सिभिलाइज्ड ससाइटियाव जेब्लानाखि धोरोम मोनसेखौ एनिमिस्ट होननानै बुंगोन एनिमिस्टिक केरेक्टारनि होननानै बिनि फारसे एसे नासयनाय इगनर खालामनाय फैयो बिसोर बिराद लवार थाखोनि धोरोम होननानै आरोखि दा जोंनि धोरोमाव जायनाखि एफा एनै हाबनानै थानाय एनिमिस्टिक केरेक्टार बेखौ जोङो माब्रैबा जोंनिफ्राय एसे नागारनो हायो बेखौ जों नायनांगोन आरो बेखौ नायोब्ला जोंनि गेजेराव एसे कमप्रमाइज होनाय फैनांगोन मालाबा जों नुयो माबा मोनसे एसे गावजों गाव डिबेट जाबाथाय सिधा थाङो जे बिदिब्लालाय अरिजिनेलिटिया बहा थानो नंगौ अरिजिनेलिटिखौ लाखिनांगोन जों खिन्थु अरिजिनेलिटिखौ लाखिनायनि गेजेरजोंबो नैबे दानि समाव जोंनि सानस्रिफ्रा मालायनि खाथियाव जेन हेव जाया बेनि फारसेबो जों नोजोर लानांगोन आरो बे बेलायाव जों जेब्लानाखि बेखौ खालामनो थांगोन गुबैयै जायनाखि एसे गोजाम आथालनि मानसि बिथांमोनहा एसे लिबारेल जानांगोन गावसोर जेखौ मानिबोआखै गथे बेखौ मानिनांगौबो जानो हागौ गोदानै समजों खाबजानो थाखाय बेनि फारसेबो जोङो नोजोर होनांगोन दा बे मोनसे जोंनि थाखाय बिथिं नैबे बेलायाव आं दहाय होननाय जे देहा फाहामनायखौ लानानै जौगाखांबोदों माखासे दालायफोर होननाया बे आसलथे जोंनि बाथौ धोरोमनि मोनसे मावनो हायै खामानिनि थाखायबो जादों मालायनाव नोंनि हिन्दुफोरनाव नायदो मन्दिरफोर मस्जिदफोर माबाफोर सब समाय बिसोरनि थाखाय नोङो बे असमियाफोरनि बे माबाफोरखौनो नायदो बे मामोनलाय बे नामघर थामघर बिसोरनाव जेब्लाबो मालाय पारमानेन्ट मानसि थायो धोरोमनि खामानि मावनो धोरोमनि खोथा साननो पारमानेन्ट मानसि थायो नाथाय जोंनाव नायदो जोंहा जेब्लानाखि महिम बिथां फैगोन गावनि साख्रियाव थांग्रोगोन गावनि साख्रियाव थांखांनानै समाय मोनब्ला फैगोन आं मालाबा फैगोन कलेज जोबखांब्ला फैगोन
माने एखेबारे केजुएल दा मानसिनोथ' धोरोम होननाय जिनिसखौ मा हठात नांगौ 24 घन्टा नांगौ जानानै बुङो मालाबा लोमजाबाय साजाबाय माबा खारनाव बे इसोरखौ गोसोखांबाय इसोरखौ गोसोखांनाय लोगो लोगो बे जिहेतु बेखौ खुलुमनो लुबैबाय बेनाव मोनसे साननाय दङ आं हासि सोरबा एसे रोंसिननि गेजेरजों गसाइनि खाथियाव प्लेस खालामनो हायो साबसिन जायो बे अफिसारफोरनि खाथियाव बे गामिनि सादा फुदा मानसिफ्रा एसे गोरोंसिन खालामनानै थिग बे जिनिसखौ लुबैयो बेनि मानसिफ्रा नाथाय बेफोरखौ लुबैब्लाबो मा जाहैबाय दाना नागिरनानै जों मोननो थांला जोंथ' नैबे सेन्टारखौबो अनेक समावनो ताला मारिनायखौनो नुनो मोनो दा जोंनि थाखाय बेनो गिदिरसिन जानानै दङ दा बेनि अबस्था जेब्ला दस्रानि अबस्थायाथ' बेनिफ्राय एसे माबासिनानो जाहैखागोन गोग्लैथेसिनायानो जाहैखागोन दा मोनसे जिनिस बेखौ जों दा साननांगौ मोनसे प्रयजन जानानै फैदों आरोखि बेयो जाहैबाय मानसिफोरनि जेनाखि साइक'लजिकेल निड होननानै बुङो बेखौ साइक'लजिकेल निडखौ जोङो फुलफिल खालामनो हानांगोन आरोखि आरो बेखौ जों जेब्लानाखि होनो हाया जागोन होमब्लानो दस्रानि फारसे जोंनि गोसोआ गेलेनांगोन नांगौ समाव मोनाब्ला होमबालाय आंनालाय माथो खालामो बेखौनो दस्राजों मोनगोन दा बे जिनिस थांबाय फैयै फैयै जोबथा बाथ्रायाव फैगोन जोङो जों दिनै बुंनो थाङोब्ला बाथौ फाथाल हमनाय बिदि जिनिस गैयामोन दा सोरगो होननाय फाथाल हमनाय जिनिसा गैयामोन बेखौ दिनै जुदि आंनि बेयाव नैबे बाथौ सिबियारिफोरनि सिगाङाव होनोब्ला बिसोरबो होनगारगोन बेलाय मा खोथा जाखो बाथौ सिबियारिफोर बुंगोन बेलाय मा खोथा जाखो बेलाय जों गोदोनिफ्रायनो बुंबोखायो सोरगोआव दंना फाथालाव दंना मैदोआव दं नोङो होननाय आइमोनखौबो बाथौ सिबिनायाव आं खोनाबाय थादों सोरगो मैदो फाथाल होननाय खिन्थु बिराद गोरोबथावैनो सोदोबानो गैया होननानै आरोखि माने बेफोर खनसेबानो गैया बर'फोरनि खाथियाव माने गाज्रिखौनो सानखाया गाज्रि साननाय गैया जेब्ला गाज्रिखौ फाहामनायनि खोथा गैया बर'फोरा जाय दायफोरखौ मावदोंमोन बै समाव बेखौ इंराजफ्रा मोनसे खोथाखौ एखेबारे क्लियारलि बुंबाय थादों बर'फ्रा जाय दायफोरखौ मावो आसलथे बेयो बिसोरनि गरिब अबस्थानि थाखाय गरिबनि थाखाय मावनांगौ जादों होननानै आरोखि दा बेफोर जिनिसखौनो जों दा गोदानै दाखांफिननाय रिकनस्ट्राक्सननि जायनाखि खामानि जेरै जोङो बर'नि हिस्ट्रिखौनो मोनसे रिकनस्ट्राक्सननि खोथा साननाय जादों बर'फ्रा मारै फैदों मारै हाबफैदों बेफोर खोथाखौ जों दाबो थिगैनो मानसिफोरनि सिगाङाव एखेबारे नैबेबादिसो होननानै बुंनो हाथावथाव खालामनानै लानो हायाखै गोबां स्कलारफ्रा गोबां बाथ्रा बुंदों दा बर'फोरनि धोरोमनि बागैबो बिदिनो बुंदों दा जायनिखि हादसुंनि लेखा बावथ' बर'फोरनि गोदोनि बे दानि बे आइलों आग्रां होननाय मोदायफोरनि नामखौ सिन्थाय होखाबावनाय दङ आरोखि एखेथार नङाब्लाबो फ्रायानो गोरोबनाय गोबां बाथौनि मोदायफोरनि मुं दङ बाव दा बेनो दा ओंखायनो जों जिहेतु दिनै जोंनि धोरोमखौ गोदानै दाफामफिननायनि बाथ्रा साननांगौनि मोनसे आयदाफारियाव सफैदों जोंखौ नोजोर होनानै सिगांखौ नोजोर होनानै दाखौ नोजोर होनानै खामानिफोरखौ जों मावलांनांगोन आरो जों बयबो मिथिगौ जे फैगौ सेन्सासाव जोंनि बे बाथौ ट्रेडिसनेल सेन्टारनि एन्ड कालचारेल सेन्टारनि जायनाखि दैदेननायाव बाथौखौबो भारतनि मोनसे गनायजानाय आलादा धोरोम होननानै गनायहोनो हायो नामा बेखौ नाजाबाय थानाय जाहैदों बे जानानै फैयोब्लाथ' जानानै फैबाय मोजां बाथ्रा दा जानानै फैयाब्लाबो नाथाय जानानै फैब्ला जोंहा बारा मावनांगौ थाबावनाय नङा मावनांगौआ थागोन होनब्लाबो खिन्थु जानानै फैयाब्ला बेनिख्रुइ बांसिन खामानि जों मावनांगौ जागोन जों बोधहय दाथ' खाफाला मोजां बर'फोरथ' रायजो बिनायनि आन्दलन गैथ'ला दिनैनिफ्राय नङा होमबा आन्दलन
रायजो होनानै आन्दलन खालामनांगौ गैथ'ला जेब्ला बधय बे बाथौनि खामानि मावनायनि थाखायनो आन्दलननि खामानि मावनांगौबो बहुद प्रयोजन जानानै फैनो हागौ आरोखि जोंनि थाखाय दा फैगौ समफ्राव जों जेन खोब मोजाङै गुदि खिथा बिजौ खानानै माबा बिजिरखानानै जों दिन उनाव सौथु गैया जोंनि खामानिफ्रा आवगायफोरना एसे एनै सौथु गैनाय जाहैदों आं दा मोननैसो बाथौफोरनि माबाफोरखौनो नायदों सोरनावबा नै मालाबा मोसाहारि बिथांमोन दं सोरनावबा 16ता 18ता लानांगौ दावराव जायो 16ता मा जिनिस 18ता मा जिनिस बेखौथ' जों बारा मिथिला आरो मा दंबावो दा बेफोरखौ जोङो थिग खालामना लानांगौ जों बेफोरखौ मोजाङै थिग खालामनानै लानायाब्ला उनफ्राव बेखौनो जों दोनलांबाय थायोब्ला जोंनि फैगौ जेनेरेसनफोरनि थाखाय बेफोरनि सोमोन्दै साननो समफ्रा खोब एसेल' जानानै फैयो बिराद बेस्थ' जानानै थायो बिसोर गाव गावनि लाइफखौ लानानै धोरोमनि सोमोन्दै साननो हानाय साननो मोननायनि समा बिथांमोना खुब खम जानानै फैगासिनो दङ नंखायनो जोंनि बे दानि आखा लानायखौ खालामना लानो हानांगोन जोंनि बेलाखौथ' मा होनो गुबुन जेखौनोखि जों मोनबोदों जे इंराजफोरनि खोथा बुङो जोङो ख्रिस्टान धोरोमफोरनि खोथा बुङो इंलेन्ड बायदियावबो जों दिनै मा नुनो मोनदों गावहा धोरोम गैया होननानै बुंग्रा मानसिफोरनि अनजिमाया बांनायनिफ्राय बांबोगासिनो दं बेफोर धोरोम गैया होननाय खोथाया आलादा खोथा खिन्थु बिसोरा धोरोमनि सोमोन्दै साननो सम गैया बे नंखायनो बे बेलायाव जों बयखौबो मोनसे नोजोर होनानै मोनसे नोजोरजों गोरोबलायनायनि नोजोरजों दानि खोथा उननि खोथा बेफोर गासैखौबो नोजोर होखानानै जोंनि बाथौखौ दाफामफिननायनि हाबाफारियाव बयबो मदद होफालायनो आङो खावलायबाय आरो जोंनि हाबाफारियाव जों जाफुंसारथों बेखौ आफा बोराइ बाथौनाव आंनि गोसो सिंनिफ्राय आरज गाबनानै आंनि जायनाखि गुबै बिबुंथि बेखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों जोबोर साबायखर बावबाय बिथां डक्टर